खुलुमबाय खुलुमबाय हेलो गाइस जोंनि बर' हारिनि आदै मादै आदा जोंनि फंबाय बिनानाव लोगोसे बर' हारिनि आंगो लोगोफोर आंनि मुं सुप्रकाश नार्जारि नोंथांमोना नायदों बिएम सेराप चेनेल लोगोफोर आङो क'क्राझार आरो बाक्सा ओमफ्राय बिनि चिरां बेफोरावबो गासिबो जेसेबांखिनि हायो आं बिसोर केन्डिडेटफोरजों मोगा मोगि लाबाय आं दिनै उदालगुरियावबो फैदों स' नोंथांमोना बेखौ मिथिखागौ जानांगौ कि आं उदालगुरियावबो थांखागोन होननानै स' आं दिनै उदालगुरियाव फार्स्ट केन्डिडेट हिसाबै आङो मिस्टार बाबुल बसुमतारीखौ आं सायख'दों दिनै 31 नं खैरोबारि कनस्टिटुवेन्सिनि इउपिपिएल हान्जानिफ्राय बिथाङा बे समस्तिनि जानानै एमसिएलए केन्डिडेट महरै बिथाङा इउपिपिएल पार्टिनिफ्राय दारायगोन बा बादिगोन स' बे बादायनायावहाय बिथांजों जोङो माखासे मोगा मोगि सावरायनाय जागोन बे मोगा मोगि सावरायनायावहाय डेभेलपमेन्टनि सायाव सावरायनाय जागोन बिथाङा सिगां मा मावोमोन आरो बिथाङा देरहायोब्ला माने मा मावगोन आरो बिथांनि थांखिया मा आरो बिनि गेजेराव बिथांनि स्टेटासा माबायदि जागासिनो दं रेसपन्सा माबायदि जागासिनो दं सोलायनाय बाथ्रा बुंदों स' बे सोलायनाय बाथ्रायावहाय बेसेबांसिम सोलायनायनि बाथ्रा फैखो बिथांनि बा समस्तियाव कनस्टिटुवेन्सियाव सारजों जों सावरायनाय जागोन स' गिबियावनो सारखौ गोजोन खुलुमनाय थाबाय जोंनि बड'लेण्ड मिसन सोदोब चेनेलनिफ्राय आरो नोंथांखौ जोङो गोसो गोरबोजों बरायनायजों लोगोसे बे बाथ्राखौनो मिथिनो लुबैदों बा जोंनि रायजो राजाफ्रा आसलथे बेखौबो माने खायसे ओरैबायदि जायो माने ओरैबायदि केन्डिडेट दङ जायखौ मिथिजोबा नङा होमबा बे मा मावो बिनि हिस्ट्रि नङा होमबा स' बेफोरखौ मिथिनो लुबैयो स' बे हिसाबै आं बेखौनो फार्स्ट कुइसन खालामसै कि नोंथां पलिटिकेल हाबनायनि सिगां मा खामानि मावोमोन माबा मोनसे मावोमोन नामा बेबायदि आरो खनसेबाव खुलुमबावबाय गिबियावनो आंनि जोनोमनि बाथ्राखौनो बुंनो नागिरदों आंहा बिदि जोनोमनि जेबो थारिख बिदि गैया खिन्थु फरायसालियाव जेब्ला थाङो अब्ला फोरोंगिरिफोरा आंनो मोनसे डेट होयो बे 1978 जानुवारिनि 1 तारिखै 1978 मायथाइयाव जोनोम मोन्दों आरो बे माने बेबो आंनि जोनोमनि एक्सुवेल डेट नङा बेयो माने बानायनानै होनाय आरो फोरोंगिरिफ्रा होदों आरो बै समाव आंहा आइ आफा दङ लोगोसे बिदा फंबाय माखासे मानि दङ जों साबा सबसे देरसिना आंनो आरो आब' सानै दङमोन अलरेडि बिसोरो हाबा जालांबाय फंबायफ्राबो हाबा जाजोब्बायानोसै सासेल'सो दंसै जोबथारनाया आरो न'खराव बुंनो थाङोब्ला जों रावबो बिदि आलादा जायाखै फेमिलिखौ बुङोब्ला एसे मानसिफ्रा बुरजायानो जानानै दङ जयेन्ट फेमिलि आं थानायावल' एसे आलादा थाथ'यो नाथायबा गासैबो माबाफ्रा जोंहा मोनसेयानो आरो दा बेनि उनावहाय फैयै फैयै आङो 1993 मायथाइयाव मेट्रिक आनजादखौ उथ्रिसार जायो आङो फरायफुबाय थानाय समाव जोबोद माने बिदि मेरिट गथ' नङा आरो जों जि समाव फरायबाय थादों आनखि जोङो आलादा रायजो बड'लेण्डनि जि सोमावसारनाय गिबि खेबनि बेखौ जोङो एमइ स्कुलाव फरायजेनबानो जों मोनखानाय आरो दा बिनि उनाव फैयै फैयै गोबां रोखोमनि थासारि जों मोनदों बे दुं हाव हाव थासारि सोमावसारनायनि आरो बै समाव जोंनि न' बांफ्रा सावजादों आनखि जोंबो माने थालि थफ्ला बोननानै जों बे जायगाखौ नागारनानै खारनो गोनां जादों जोंनि न'खौ सावनानै सायहांगार खालामनाय जादों बे जाबाय 1989 मायथाइनि बाथ्रा बेनि उनावहाय जों बे थासारिनि गेजेरजोंनो फरायदों 93 मायथाइयाव आङो मेट्रिक आनजादखौ उथ्रिसार जानानै खैराबारि हायार सेकेन्डारि स्कुलाव एडमिसन लायो सासे फरायसा महरै हायार सेकेन्डारि फार्स्ट इयार सेकेन्ड इयार बेवहायनो फरायदों सेकेन्ड इयार पास खालामनायनि आगोलावनो 1994 मायथाइयाव आं एबसुआव गिबि हाबजेनदों आरो फार्स्ट टाइम फर्मेलि आं एबसुआव हाबजेनदों आरो हाबजेननानै खैराबारि हायार सेकेन्डारि इउनिट एबसुनि आफादगिरि बाट नोंथाङा बिनि सिगां इनडाइरेक्टलि आङो एबसु होननानै नङा सोमावसारनायाव इनडाइरेक्टलि इनभल्भ दङ खिन्थु बैसोआ उन्दै आरो बेवहाय बै समाव भलन्टियार फर्स दङ एबसुनि मावथिफोर दङ बिसोरजों थाफानाय सोलिनाय बिदिनो सोलिबोदों आरो बेनिफ्राय बै समनि थासारिखौथ' बुंनानै फोजोबनो हाया बेबादि थासारियाव जों दंफैयोमोन 94 मायथाइयाव इउनिट एबसुनि आफादगिरि महरै आं बिबान मोनो हायार सेकेन्डारि स्कुलनि बेनि उनावहाय 95 मायथाइयाव हायार सेकेन्डारिखौ पास खालामबाय टंला कलेजाव एडमिसन लाबाय डिग्रिनि थाखाय 3 इयार्स डिग्रि कर्स आरो बेवहायनो जिल्ला एबसुनि अफिस सेक्रेटारि हिसाबै 1997 मायथाइयाव आंनो बिबान होयो बेनि उनाव जिल्ला एबसुआव बायदि बिबानाव थाबोदों आरो
2001 मायथाइयाव डिमाकुसियाव जानाय दरं जिल्ला बै समनि दरं जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बोसोरसालिया जथुम्मायाव आंखौ गाहाय नेहाथारि महरै सायख'यो आरो बै समनिफ्रायनो बोसोरब्रै गाहाय नेहाथारि जादों। बेनि उनावहाय बोसोरनै बोसोनगिरि जानानै थादों जिल्लानि। बेनि उनाव 2007 मायथाइयाव आंखौ जिल्ला एबसुनि उदालगुरि जिल्लानि एबसुनि आफादगिरि महरै बिबान होयो। बोसोरनै आफादगिरि महरै आं खामानि मावदों। बेनि उनावहाय सेन्ट्रेल कमिटि एबसुआव थेलामारानि जि कनफारेन्स 2009 मायथाइयाव बेवहाय आङो सासे लोगो गाहाय नेहाथारि महरै सायख'जायो आरो बे समनिफ्रायनो बै समाव आफादगिरि बिथाङा जाबाय प्रमद बर' आरो आङो बिथांनि सासे लोगो गाहाय नेहाथारि आरो बे हिसाबै जों मोनसे टिमाव दंमोन। बेनि उनावहाय बोसोरब्रै आङो लोगो गाहाय नेहाथारि महरै खामानि मावदों। बेनि उनाव बोसोनगिरि महरै बोसोरनै खामानि मावदों सेन्ट्रेल कमिटि एबसुनि आरो बेनिफ्राय बेनि गेजेरावनो 2011 मायथाइयाव खैराबारि जौसिन फरायसालिनि साबजेक्ट टिचार महरै आंहा साख्रि जायो आरो बेनि गेजेरजोंबो एबसुखौ खालामबाय थादों। जेब्ला 2015 मायथाइयाव बिसायख'थि फैयो बिटिसिनि बे बिसायख'थियाव पिसिडिआर दानानै एबसुआ जिहेतु मोनसे सोलायनाय लाबोनो थाखाय राजनितिनि बिथिङाव मोनसे सोलायनाय लाबोनो आरो आलादा रायजो दाबिनायनि जि सोमावसारनाय जोंनि गेजेराव मोनसे गणतान्त्रिक सोमावसारनाय एबसुनि दैदेननायाव आरो मोनसेया जाहैबाय NDFBनि दारै हाथियारनि जि सोमावसारनाय बे मोननै सोमावसारनायखौ मोजां मोनसे फिनिशिं होनो थाखाय खामानि मावनांगौनि जि गोनांथि बेखौ मोनदांथिनानै दुलाराय बर' फरायसा आफादा जि मोनसे पिसिडिआरनि गेजेरजों इलेक्सनाव बाहागो लानायनि जि आइडिया बेखौ लानानै बै हाबाफारियाव आंबो सासे बिजाथि महरै खैराबारि समस्तिनिफ्राय आंबो गसंनो गोनां जायो आरो बै समावनो आं आंनि साख्रिखौ रिजाइन होनाय जायो। अके स' नोंथाङा बे हिसाबै बुंनो थाङोबा गोबां खस्थ'जोंबो फैदों लोगोसे आरो नोंथाङा हारिनि सेन्टिमेन्ट दंखायो नङा होमबा हारिनि सायाव डेभेलपमेन्ट जाथिनि सायाव डेभेलपमेन्ट बा जायगानि सायाव डेभेलपमेन्टनि थाखायनो नोंथाङा माबोरै बेसेबांखिनि खामानि मावनांगौ बिनिबो आइडिया दंखायो नोंथांनाव मानो होनबा नोंथाङा एबसुनि सासे सोद्रोमा नङा होमबा आरो लोगोसे नोंथाङा सासे टिचारबो नङा होमबा स' बिनि बेलायावहाय बेखौबो फिननायखौ मोनखाबाय बायदि मोनदां जे नोंथाङा पलिटिकेलाव हाबनायनि जाहोना मा होनबाय अब्लाबो आं नोंथांनिफ्राय एसे मिथिनो बेवहाय गिबि बाथ्राया जाहैबाय बर'फोरनि गेजेराव जि थासारिमोन बर'फ्रा गावनि राव हारिमु गासैबो बिथिंखौ लानानै मोनसे आलादा सिनायथिनि गेजेरजों थांनानै थानो लुबैयो बेनो गुबै बाथ्रा आरो बे हिसाबैनो आलादा रायजोनि जि सोमावसारनाय बे जागायजेनदोंमोन आरो बेखौ जों गेजेर ससेयाव मोनदोंब्लाबो जोंहा ओरैबायदि मोनसे गाबखांनाय दङमोन आं पार्सनेलि सोमावसारनाय आरो एबसुखौ गारनानै सोलिनायानो बै समाव बिराद गोब्राबमोन बिराद मोनसे माबायाव थानो गोनां जायोमोन आरो चेलेन्जिं माबायावहाय जिबायदि थासारियाव जों दङमोन गतिके अपसन गैयामोन एबसुखौ गारनानै सोलिनायनि आरो हारिनि जौगासारनायनि बाथ्राखौ गारनानै सोलिनायनि जेबो अपसन गैयामोन गिबि अबस्थायाव जोङो बर' हारिनि बाथ्रा साननो गोनां जादों आरो बर' हारिया दिनै लासै लासै एसे गुस्लायनायाव फैबाय आरो बिनि उनावहायनो जोङो साननो गोनां जाफैबाय दिनै एज ए हल बे ओनसोलनि माने गासैबो हारि माहारिनि जौगासारनायनि बाथ्रा दा बेनो मोनसे गुबै जाहोन आरो नैथि बाथ्रा बेखौ जों बुंनो हायो BTAD दाखांनायनि उनावहाय दिनै बर'फोरनि गेजेराव मानो बर'आव बर' फैखो दा बेयो मोनसे बिराद गिदिर सोंलु बे बर'आ हयथ' निस्सय जायफोर जों बर'फोरजों लोगोसेयैनो बे BTC हालामाव गुबुनारि मानसिफोर रायजो जानानै दङ बिथांमोना हयथ' बबेयावबा माने गोजोननाय गैयै बेखौ बिथांमोना हयथ' निस्सय मोनदांबाय थादों आरो बेनिखायनो मोनसे समाव बर'आव बर' बे डिफारेन्सआ फैदों बर' डिफारेन्स जानायनि थाखाय जोंनि गेजेराव दाङाबाजियाबो बांदों आरो बेवहाय गिबि आं जेब्ला माने जिल्ला एबसुनि आफादगिरि महरै खामानि मावबाय थादोंमोन आफादगिरि महरै बै समाव मोनसे बिराद गिदिर दाङाबाजि जादोंमोन बर' आरो मुसलमान होननानै बुंदों आरो मुस्लिमफोरनि गेजेराव बुंनो थाङोब्ला बे उदालगुरि जिल्लायाव जादोंमोन माने उदालगुरि रौता बे जायगाफ्रावहाय आरो बे जायगायाव आं आफादगिरि महरै ओरैबायदि मोनसे दायित्व आंनियाव गोग्लैफैदोंमोन
बै समाव जोंहा गार्जेन गैबाव आरो ओके दा बिटिएडि दाखांनायनि उनाव जों साननानै लादोंमोन जे बिटिसिखौ सासन खालामबाय थाग्रा मानसिफोरनि आखायावनो जोंनि माने दायित्वआ दं दायित्व दं ओके नाथायहाय जों बै समाव नुबाय जेब्ला दाङाबाजिया जायो अब्लानिया गासैबो बिथिंनिफ्राय बर' हारिखौ गाग्लोबनो थाखाय प्रसासनानो होन माने पुलिस आर्मियानो होन बेनिफ्राय गभर्नमेन्टनि जायफोर माने माबा दङ बेनि अनगायैबो पलिटिकेल लिडारफोरा माने रेसपन्सिबल मानसिफोरा बै समाव जेरैबायदि माने ब्लेम गेम खालामलायबाय बियो जोंनि थाखाय बिराद आनफर्चुनेटमोन माने रेसपन्स गैयै जादोंमोन गैयोमोन आरो बै समाव जोङो आंनि टीमा माने ओरैबायदि मोनसे दायित्व लानो गोनां जाफैदों बै सिचुवेसनफोरखौ जोंसो कन्ट्रल खालामफैनो गोनां जादों ओके एबसुनि जानानै आरो बेयो केबल मात्र बर'फोरल' नङा बै समनि थासारिया गुबुन हारिखौबो जोंसो कन्ट्रल खालामनो गोनां जादों आनखि प्रसासना कन्ट्रल खालामनो हाबावा मुस्लिमफोरनि जायगायाव थांनानै ओरैबायदि गेदारिं जानानै थायो बिसोरखौ बुजायनाय मानसियानो गैया प्रसासना डिसि एसपि आइजिपिफ्रा माने केवल आंखौ फन खालामनानै बिथांमोनखौ बोरै बुजायनांगौ बेखौल' खालामनो गोनां जायोमोन आरो आंनि बिबाना बेमोन आरो जि जायगायाव जों थांनो हाया बेबायदि जायगायाव जेराव बिराद गिदिर 10,000 15,000 मुस्लिम मानसिफोर गेदारिं जानानै थायो आरो बै समावथ' बयबो मोनसे माबायाव माने दावहा नांनो बायदि थासारियाव थायो थिग बे समाव बै जायगायाव थांनानै माबा मोनसे बाथ्रा बुंहैनाया आंनि थाखाय बिराद गिदिर बाथ्रा रिस्कि थेवब्लाबो प्रसासना ओरैबायदि खालामदोंमोन जे आंनो माने एस्कर्ट होनानै बैफोर जायगायाव आंखौ थांहोदोंमोन आरो बे समाव आङो टटेल सिटुवेसनखौ हेन्डेल खालामनाय जादोंमोन आरो लासै लासै कन्ट्रलाव फैदोंमोन जुदि नोंथांनि मथेब्ला गोसोब्ला बिसोरो जोंनि बिटिएडि सरकारा हागौमोन आरो बेखौ कन्ट्रल खालामनो हायोमोन नाथाय बिथांमोननि जितु एटिटिउड बिथांमोननि जितु साननाय हनाय आरो पलिसिया हयथ' बियो माने पाब्लिकनि थाखाय नङामोन रायजो राजानि थाखाय नङामोन गुबैयै बर' रायजो राजाफोरनि थाखाय नङामोन आरो मानोना बै समाव जों मिथिगौ बै समाव एनडिएफबि आफादखौ थोंजोङै माने बिपिएफनि बै समनि दैदेनगिरि काउन्सिलखौ सालायबाय थाग्रा आसामनि मन्त्रि बिथांमोना एनडिएफबिनि सायाव बर'फोरा माने गुबुनारिफोरखौ बिटिसिनिफ्राय माने क्लिनसिं खालामनो थाखाय एथनिक क्लिनसिं खालामनो थाखायसो बे घटनाखौ खालामनानै होदों होननानै बै समाव बिथांमोना मिडियायाव बुंदोंमोन आरो बिनि थाखायनो जोंनि दायित्वआ बांदोंमोन बै समाव जोङो बर' हारिखौ बोरै रैखा होसिनगोन आरो बे बाथ्राखौ बिथांमोना बुंनानै होनाय लोगो लोगो बै समाव आर्मिनि गाग्लोबनाया बर' मानसिनि सायाव बिराद बारा जादोंमोन जोङो बेनि बेलायाव खामानि मावनो गोनां जादों आरो स' गोबां खस्थ'यै नोंथांमोना हारिखौबो नायबोदों गुबुन हारिखौबो नायदों माने जायगाखौ नायबोदों आरो जायगा माने डिस्ट्रिक्टखौनो नायबोदों नङा होमबा फुरा गासिबजोंबो समानथाय मोनथायखौ होनो नाजादों आरो नोंथांमोना दा जुदि बिटिएडि सरकारा बै समावहाय गोसो होनायमोनब्ला बेफोरबायदि जानाय नङामोन प्रटेक्सन होलायोमोनबा नङा होमबा बे बाथ्राखौ नोंथाङा बुंनो सानदों दा अके स' बिनि बेलायावहाय बेथ' जाबाय बाथ्राया दानाबा नोंथांनि समस्थियावहाय जाय इएमबो जानानै दं बिथाङा लोमस्राव नङा होमबा लोमस्राव बसुमतारी ना लोमस्राव दैमारि बिथाङा इएमबो एजिकिउटिभ मेम्बारबो नङा होमबा पिएससिनि आरो बिनि गेजेरावहाय बिथाङा मानि सायावमोनथाय बियो आर्किअल'जि बेफोरनि सायावबो बिथाङा सासे इएम नङा होमबा स' दायो नोंथांनि एरियायावहाय डेभेलपमेन्टआ माबायदि होदों बिथाङा सासे इएम जालायनानै आरो बिनि गेजेरावहाय बे खेबथाम देरहाबाय नङा होमबा 2005 मायथाइनिफ्राय जेसेबांखिनि इलेक्सन होदों बेयावहाय बिथाङा देरहाबोनानै दिनैसिम इएमबो जालायबाय स' बिनि गेजेराव डेभेलपमेन्टआ नोंथांनि जायगायावहाय माबायदि आरो माबायदि खालामबावथावना जाथावनामोन बेफोरबायदिनि सोमोन्दै नोंथाङा मा बुंनो सानो दाथ' गमामायैनो जुदि बे थांनाय 15 बोसोर समखौ जुदि जों नायोब्ला सोलायदों गोबां सोलायबाय जोङो जि समाव आलादा रायजोनि थाखाय सोमावसारबाय थादों बिटिएडिआ जायाखै बै समाव जिबायदि थासारिमोन जोंनि जौगासारनायनि बिथिङाव जोंनि ओनसोलफोरा गोग्लैसोनायमोन दिनै बे 15 बोसोराव सोलायाखै होननानै बुङोब्ला गोरोन्थि जागोन जौगासारनायनि बेलायाव सोलायनाया माबा मोनसे फैदों नाथाय बिदि नङा जे थांनाय 15 बोसोराव हाग्रामा महिलारिजों लोगोसे लोमस्राव दैमारिया इएम जानानै जेसेबांखिनि मावदों बियो रायजोफोरनि थाखाय थोजासे जादों आरो सेटिसफेक्टरि जादों बेखौ हयथ' रावबो बुंनाय नङा मानोना जों जुदि मोनसे डिपार्टमेन्टखौ नायोब्ला बेवहाय जोङो ओरैबायदि माखासे जाख्ल'नायखौ नुगोन सोबख'नाय आरो गादबनायखौ नुगोन दा जोंनि गेजेराव गोबां गुबुन गुबुन हारिनि मानसिफोर दङ बे हारिफोरनि गेजेराव गोबाङानो दिनै माने
नासयजानायखौ बुंनो नागिरो थगायजानायखौ बुंनो नागिरो दा बेवहाय जों नुदों माने लामा सामाफ्रा एफा एनै जादोंब्लाबो नांगौ रोखोमनि जायाखै कुवालिटि मेनटेन जाया आरो बिनिफ्राय माने लामाफोरखौ हमो खनसे खननै खनथाम खनब्रै जेसेबां हायो हमो नाथाय खनब्रै हमोब्ला खनब्रैयावबो कमप्लिट जाया बेबादि गोबां लामाफोर दङ आरो ओरैबायदि माखासे एरियाफोर दङ दिनैसिम लामानि खुनु सिनसाब गैया आरो लामा होननानैनो हमनो हाया जोङो जायखौ दिनैनिफ्राय 15-16 बोसोर सिगां जों जिबायदि थासारियाव दङमोन जिखौ मिथियोमोन थिग बेबादिनो माखासे जायगाफ्रा दासिमबो बिदिनो दंबाय थायो लामा सामायाव बिनि अनगायैबो इरिगेसन डिपार्टमेन्टखौ जुदि जों नायोब्ला गोबां इरिगेसननि प्रजेक्ट केनेलफोर माने साधारन आबादारिफोरनो दै जगायनायनि थाखाय जि माने उल्टा खान्दा बानायदों माने केनेल बानायदों सुइस गेट बानायदों बे गासैयावबो जोङो दिनै जि नुदों बेवहाय साक्सेस मोनसेखौबो जों नुवाखै दिनैहाय जिखिनि नुदों आंनि न' सेरावनो बेवहाय मोनसे प्रजेक्ट दङ बेसेबांबा बोसोरनि दा बेयो दिनैसिम कमप्लिट जायाखै नैबे माने गभर्नर रुल जाजेननो समहालागै बिथांमोना दाखालिसो नै केनेलखौ साफा खालामलाबायदोंमोन दिनैसिमबो सालुकिया अबस्थायाव गैया आरो बानायनायानो गोरोन्थिखा आरो ओरैबायदि थाखा हमबाय बेवहाय खनसेल' माने फैसा हमाखै गोबां बार हमबाय दिनैसिमबो साक्सेस जायाखै उल्टा खान्दा गोबां बानायदों जेरावबो साक्सेस जायाखै इरिगेसन प्रजेक्टथ' गोबां दङ नाथाय मोनसेनिबो फ्राय बेबायदि रोखोमनि दै मोना आरो लोंनाय दै जोंनि गामियावबो बिदि मोनसे माबा दङ आसनि दङ लोंनाय थोबसेबो दै दिनैसिम जों मोनलोङाखै आरो बिनि अनगायैबो जों जुदि नायोबा माने मा होननानै बुङो PMAY दा आगोलावथ' IY होननानै बुङोमोन बे IY बा PMAY आव ओरैबायदि दुर्निति दङ जाय फैसा होयो जाय 10,000 फैसा होयो जाय 15,000 फैसा होयो बे न'खौ मोनो आरो जायफोर मोनो बिसोरो गंथाम गंब्रै गंबासिम मोनो सासे मानसियानो मोनो गंबासिम आरो बिसोरो गंफा गंफा आसाम टाइप न' बानायनानै लादों आरो बेवहाय माखासे मानसिफ्रा ID नाम्बार दङब्लाबो बिसोरो न' मोनाखै अथच बिसोरो 10,000बो फैसा होबावदों थेवबो न' मोनबावाखै बेबायदिबो मानसि दंबावो बिनिफ्राय माखासे मानसिफ्रा गोरिब गुन्द्रा मानसिफ्रानो न' मोनबावाखै मोनैनि गुबै जाहोना जाबाय बिसोर फैसा होनो हाया बिनि थाखाय बिसोरो न'खौ मोनाखै बेबायदि आरो दा बिनि अनगायैबो जब कार्ड दिनै माने MGNरेगानि खामानि सोलियो जब कार्डखौ सोरबा माने नामाव ठिकादार सोरबा BPFनि माने दैदेनगिरि बिबानगिरिफ्रा टिका लानानै फैयो आरो नामाव टिका आरो बिनिफ्राय बिसोरनि जब कार्डफोरखौ इउज खालामो ओमफ्राय बिसोरो फैसाखौ दिहुनजोबनानै लायो आरो जायनि नामाव जब कार्डा दोङो बेनो 100 बा 200 होबाय बाकिखिनि फैसाखौ बे दिहुननानै जाजोब्बाय बे हल्डारनोनो 200-300 होसिगोन ओमफ्राय बिनि गेजेराव बिसोर बांद्रायबो होबावासो बेबादि आरो सोरबाथ' मोनबावा खबर लायैफ्रा आरो बिनिफ्राय रेशन कार्ड बानायनायफ्रावबो माखासे माने खेलिमेलि दङ मोननांगौ मानसिफ्रानो जेनुइन मानसिफ्रानो डिप्राइभ जादों गोबां दङ बेबायदि गोबां प्रब्लेम दं आरोना गोबां दङ आरो इडुकेसननि सायाव एग्रिकालचारनि सायावहाय जेनेबा एग्रिकालचारखौथ' इरिगेसनाव नोंथाङा बुंबायानो बाट अब्लाबो इडुकेसननि सायावथ' जोङो मिथिगौ खैराबारियाव जेबो परिबर्तन जायाखै फैयाखै सोलोंथाइनि बिथिङाव स्कुल बिल्डिं मोनफा मोननैया जादोंब्लाबो प्रभिन्सियेलाइज गोबां जानो गोनां दंमोन नाथाय बे स्कुलफोरनि सायाव बिथाङा खामानि मावनो हाया हाई स्कुल गंबेसेसो दं ओरैनो दङ हाई स्कुलाथ' गोबां दङ एक्जेक्टलि आंनाव दा साननाय गैया बिदि गभर्नमेन्ट नङा आरो दा भेन्सार स्कुल दङ अलंबार बायदियानो माने हाई स्कुल भेन्सार स्कुल दङ आरो दङ बे माने माबाफ्रा बेबायदि गोबां माने भेन्सार स्कुलफोरबो दङ हाई स्कुल दङ ME स्कुल दङ LP स्कुल दङ कलेज दङ नाथाय बे आर्ट्सनि मोनसेल' डिग्री कलेजजों बे साफिसियेन्ट नङा गोबां मानसिफ्रा दिनै माने साइन्सनि कलेज गैयिनि थाखाय दिनै जोंनि ओनसोलनि फरायसाफ्रा सोरबा गरेस्वराव थाङो सोरबा गुवाहाटियाव थाङो सोरबा टंला कलेजाव फरायहैयो बेवहाय साइन्सनि कलेज गैया दिनैसिम कमार्सनि कलेज गैया गुबुन गुबुन जायगायाव थांनानै फरायहैनो गोनां जायो आरो जोंनि बे ओनसोलनि गथ' गथायफ्रा आरो बे खैराबारि कलेज होननानै बुङोब्ला डिमाकुसि खाग्राबारि आनखि माने गरेस्वर बा खैराबारिनाथ' थाखाबायनोसै
बिथिं माने कालाइगावफोरनिबो गोबां माने फरायसाफोर फरायनो फैयो दा ओंखायनो बेयो मोनसे ओरैबायदि जायगा जेराव जों एजुकेसन हाब होननानै जों हमनानै लानो हायो दा बेबायदि जायगायाव माने खिन्थु सोलोंथाइनि जि अनुष्ठानफोर जेरैबायदि थानांगौ बेबायदि खैराबारियाव गैसोगारा स' बिथाङा EM मिउजियामनि सायावबो EM नङा होमबा आरो एक्साइज ना मा होनो बिनि सायावबो EM स' बिनि सायाव डेभेलपमेन्टखौ माबायदि लाबोदों बिथाङा रोंगोना रोङाखै नोंथांनि मथे बे रोखोमनि माने डेभेलपमेन्ट जेबो गैया सोलायनाय जोङो नुवाखै जौगासारनाय जों जेबो नुवाखै दा आरो मोनसेया जाहैबाय मा थांनाय गोलाव समाव बिथाङा फुड एन्ड सिभिल साप्लाइ डिपार्टमेन्टनि सासे EM मोन 10 बोसोर जादों बिथाङा जागायजेननायनिफ्राय थांनाय माने माबासिम 15सिम 2005 15सिम बिथाङा फुड एन्ड सिभिल साप्लाइ डिपार्टमेन्टनि EM मोन बिथाङा बै गोलाव समनि गेजेराव माने बिथांनि दिनावनो जों नुबाय गोबां माने मा होनना बुङो जाख्ल'नाय माने आटा मोननांगौ बेनिफिसारिफ्रा रेशन कार्ड हल्डारफ्रा बिथांमोना आटा मोनजाफेराखिसै सिनि जेरै मोनजानांगौ खम मोनजादों बिनि अनगायैबो केरासिन जेरै मोननांगौ खम मोनदों दा बिनि मोनसे अलरेडि गोबां समाव जोङो नुबोबाय बेबायदि मोनसे केस रेजिस्टार जाना दङ होननानैबो जों मिथिगौ एन्टि कारापसन ब्रान्सआव आरो हयथ' निस्सय बिनि सायाव माने दिनै रायजोपालनि सासन जाबाय रायजोपाल आरो माने BTCनि प्रिन्सिपाल सेक्रेटारि बिथांमोना निस्सय बेबस्था लागोन इनकुवेरि जाहाथे खालामो जों बेखौ डिमान्ड दैखाङो आरो आंनि साइडनिफ्राय बेबायदि साधारन मानसिनि मुङाव फैनाय गोरिब गुन्द्राफोरनि मुङाव फैनाय बेफोरबायदि आटा माइरं सिनि बेबायदि जि मोननांगौ दङ बेफोरखौ बिथांमोना मोननाया दरकार आरो बेखौ सोरबा जाख्ल'नानै गिदिर गोलावफ्रानो जुदि दोनोब्ला जोङो बै जनसाधारनफोरनि थाखाय मा मोजां बाथ्रा सिन्था खालामनाय जाखो दा बेनिखायनो बिनि सायाव जाहाथे दानि जि गभर्नर बिथांनि जि दैदेननाय बे काउन्सिला जाहाथे बिनि सायाव बेबस्थाखौ लायो अके 2005 मायथाइनिफ्राय इलेक्सन जानायनि उनावहाय BPF देरहाबाय थानायनि उनावहाय खेबथाम देरहानायनि गेजेरावहाय ज' बे 15 इयार्स आरो बे जुदि नोंथांनो दाबायदियाव 2020 मायथाइयाव भट होनानै नोंथांखौ देरहायोबा बे 15 इयार्स आरो 5 बोसोरनि गेजेराव माबोरै डिफारेन्स लाबोगोन सारा बेवहाय गिबियाव जों पावाराव फैग्रोनांगोन रायजो राजाफ्रा दिनै लुबैदों मोनसे सोलायनायखौ आरो गमामायैनो सोलायनाया फैनोबो नागिरगासिनो दङ दिनै बर'फोरनि जि गोलाव समनि सोमावसारनाय NDFBनि सोमावसारनाय एबसुनि सोमावसारनाय मोनसे समाव BLTनि मोनसे समाव भलन्टियार फर्सनि आरो गुबुन गुबुन आफादफोरनि जि सोमावसारनायमोन माने मोन्थायखौ लानानै सोमावसारनायमोन फैयै फैयै दिनै बर'फोरनि गेजेराव हाथियारनि जि सोमावसारनाय NDFBनि बे सोमावसारनाय BLTनि सोमावसारनाय नैबे खनसेनि जि गोरोबथा माने गोजोन बर' गोरोबथा बे गोरोबथानि गेजेरजों गासैबो रोखोमनि सोमावसारनाया दिनै जोबफैबाय आरो बेवहाय माने भारत सरकारा बे ओनसोलाव मानि थाखाय बेबादि रोखोमनि सोमावसारनाया सोलिबाय थाखो मानो हाथियार दैनो गोनां जादों लाइमोनफ्रा बे बाथ्राफोरखौबो भारत सरकारा दिनै गोथौयै साननो गोनां जादों एबसुआ मानो राजा लामायाव ओंखारनानै सोमावसारबाय थानो गोनां जादों बे बाथ्राफोरखौ दिनै भारत सरकारा सिन्था खालामनो गोनां बायद' जाफैदों आरो बिनि उनावहायनो बे गोरोबथाखौ खालामनो गोनां जाफैदों आरो बे गोरोबथानि गेजेरजों बे ओनसोलाव मोनसे सामग्रिक भाबै गासैबो बिथिङाव मोनसे सोलायनाय लाबोनो थाखायनो भारत सरकारा दिनै बे गोरोबथाखौ खालामदों आरो बे गासैबो जुदि जाफुङोब्ला सोमावसारनाया हयथ' निस्सय जोबगोन बा हाथियार लानाय जितु अस्त्रनि जि संस्कृति बेयो जोबफैगोन बेखौ हयथ' भारत सरकाराबो सिन्था खालामदों गोरों गोराफ्रा सिन्था खालामदों दिनै माने सोमावसारग्रा आफादफोराव थानाय दैदेनगिरि बिथांमोनाबो बे बाथ्राखौ निस्सय माने सिन्था खालामदों आरो जोंनि बाथ्राया जाहैबाय मा जे बे BTC ओनसोला दिनै जों जायखौ BTR होननानै बुंदों बे ओनसोलखौ जों मोनसे आइडियेल माने रिजन हिसाबै जोङो गायसननो लुबैदों बेयाव मोनसे आलादा सिनायथि आरो माने बुहुमनि मानसिफ्राबो मुलुगनि मानसिफ्रा फैनानै जाहाथे बे जायगाखौ ओरैबायदि सिनायो जे बियो बिराद जौगासारनाय मोनसे भारतनि सिङावनो आसामनि सिङावनो बिराद मोनसे मोजां जायगा होननानै सिनायो जाहाथे जों बेखौ लुबैयो आरो दा बेनिखायनो गिबिसिन बाथ्राया जाहैबाय मा सोलायनाय लाबोनांगौबा जोंनो हिउमेन रिसर्सखौ नांगोन सोलोंथाइ इनस्टिटिउटफोरखौ जोंनो नांगोन दा बेनिखायनो नैबे गोरोबथानि गेजेरजों माने बर'फ्रा गोबां जिनिसखौनो मोनबाय सोलोंथाइनि बेलायाव
जोंहा दिनै ट्राइबेल इउनिभारसिटि मोननो थांगासिनो दङ सेन्ट्रेल इउनिभारसिटि मोननो थांगासिनो दङ बड'फानि मुङाव जोङो माने लाइभलिहुड मेनेजमेन्ट इनस्टिटिउट मोननो थांगासिनो दङ अर्गेनिक इउनिभारसिटि मोननो थांगासिनो दङ माने बेबायदि माखासे माने इनस्टिटिउटखौ जों मोननो थांगासिनो दं दा बिनि गेजेरजों जोंनि गिबि हाबाया जाहैबाय हिउमेन रिसर्सखौ डेभेलप खालामनाय सुबुं सम्पद दानाय आरो सुबुं सम्पद जेब्ला जागोन अब्ला मानसिफोरा माने अट'मेटिकेलि सब बिथिङाव खामानि मावनो हागोन माने थाखा फैसा खामायनायावनो होन समाज बिथिङावनो होन गासैबो बिथिङाव माने जौगासारगोन आरो दा बेनिखायनो गिबि हाबाया जाहैबाय सोलोंथाइनि बिथिङाव हाबा मावनाय आरो बेनिखायनो जोङो बे बिथिङावनो बांसिन माने इम्परटेन्स होनानै खामानि मावनो थाखाय आवगायनाय जादों हिउमेन रिसर्स गिबि बाथ्राया बेनि उनावहाय बेजों लोगोसे एग्रिकालचारबो एग्रिकालचार बेजों लोगोसे एग्रिकालचार जों जिहेतु माने एग्रिकालचारनि सायावनो आबादनि सायावनो सोनारनानै सोलियो बे जायगाया दा बेनिखायनो एग्रिकालचाराव नांथाबनानै थानाय जोंनि जायफोर माने खेथियकफोर दङ आबादारिफोर दङ बिथांमोनखौ बोरैहाय माने साइन्टिफिकेलि मोनसे डिजाइन मेनारनि गेजेरजों मोनसे डिजाइन पलिसिनि गेजेरजों बिथांमोनखौ रांखान्थि बिथिङाव अनसुंथाइ होनायजों लोगोसे माने प्रडाक्टिभिटिखौ बोरै बारायनाय आरो बिनि माने प्रडाक्सनखौ साप्लाइ होनायनि बाथ्रा जों बबेयावहाय बोरै होयोब्ला साप्लाइ होयोब्ला माने आबादारिफ्रा नंगुबै आबादारिफ्रा बिथांमोननि मोननांगौ बेसेनखौ बिथांमोना मोननो हायो जेरैहाय गावनि आथिङाव गावनो सोनारनानै सोलिनो हायो बेखौ जोङो नोजोर होदों आरो आबादारिफोरनि बेलायाव बे हिसाबै माने कलियार स्टरेजफोर लाबोगोन नामा यस गमामायैनो बियो माने जोंनि मोनसे माबायाव थागोन आरो एजेन्डायाव बेनिफ्राय बेनि अनगायैबो साख्रि बाख्रिनि बाथ्रा फैगोन दिनै गोबां लाइमोनफोर लेखा रोंनानैबो साख्रि बाख्रि मोनाहैनो हाबा नागिरनानै मोनै बेबादि माखासे लाइमोनफोर दङ बिथांमोननि साख्रि बाख्रिनि थाखाय दिनै सुक्तियावनो दंखायो बे जोबोद गोब्राब बाथ्रा नङा दिनै जायफोरानोखि आर्मि पुलिस पारामिलिटारि फर्सेस बेफोराव जायफोरा फिट बिनि थाखायबो बेबस्था दङ बिनि अनगायैबो जायफोर माने क्वालिफाइड मानसिफोर दङ दिनै हायार सेकेन्डारि पास खालामनानै दङ डिग्रि पास खालामनानै दङ मास्टार डिग्रि कमप्लिट खालामनानै दङ जायफोरा फिट जाय जेराव फिट बिथांमोनखौ बेबादिहै एपइन्टमेन्ट होनायनि बाथ्रा बेबो जोंनि मोनसे एजेन्डा आरो बिनि अनगायैबो जायफोरानोखि दिनै बैसोफ्रा कभार खालामलिया एलाउ खालामलिया जायफोरानोखि साख्रि बाख्रि मोनाखिसै बा मोननायनिबो उपजुक्त नंलिया बै मानसिफ्रा सोलिनांगोन बिथांमोननि रांखान्थि बिथिङाव जौगासारनायनि थाखाय गावनो गावनि आथिङाव गसंनानै सोलिनो हानायनि थाखाय दिनै गोबां पलिसि जेरै लाइभलिहुड मेनेजमेन्ट इनस्टिटिउटनि गेजेरजों ट्रेनिंफोर होनानै बिथांमोनखौ ग्रुप वाइसआव सोरबा जुदि माने ना फिसिनानै जुदि जानो लुबैयोब्ला बा सोरबा जुदि दाउ फार्म खुलिनानै जुदि सोलिनो सानोब्ला सोरबा अमा फार्म खुलिनानै सोरबा बोरमा फार्म सोरबा मोसौनि जार्सि गायनि फार्म खुलिनानै जुदि सोलिनो नागिरोब्ला बिथांमोननो राहाफारि बानायनानै होनाय रांखान्थि अनसुंथाइ होनाय बे हाबाफारिफोरा दङ बिनि अनगायैबो गुबैयै लाइमोन माने आइजोफोर होननानै बुङोबाथ' गुबैयै जोंथ' दिनै नुगासिनो दङ BPFआ आइजोफोरखौनो लानानै गोलाव दिन माने राजखान्थिखौ खालामबोबाय बिथांमोना खिन्थु आइजोफोरनि जौगासारनायनि थाखाय गुबै बेबादि जेबो खिन्थु पलिसि लानो हायाखै आइजोफोरनि जौगासारनायनि थाखाय रांखान्थि बिथिङाव बिथांमोनखौ बोरैहाय माने जौगासार खालामनांगौ बिथांमोननो माने हाबा दिन्थिनानै होनाय बिथांमोनखौ स्किल खालामनानै लाग्रोनाय फोरोंग्रोनानै लानाय ट्रेनिं होनाय बिनि उनावहाय बिथांमोननो फाइनान्सियेल माने हेल्प होनाय बे हाबाफारिखौ जोंनि UPPL दोलोआ माने पावाराव फैयोब्ला जों बे पलिसिखौ लाथारगोन आरोखि पुरा माने डेभेलपमेन्टनि सायावहाय बिराद प्लानिं खालामनानै अलरेडि दोनखादों आरो सारमोना यस आच्छा जुदि पावार फैबाय अब्ला पावार मोनबाय होनबाथाय नोंथांमोना बे खामानिखौ मावथारगोन आरो आच्छा ओमफ्राय बिनि गेजेराव बे बिटिआर इमप्लिमेन्ट खालामनाय होनना बुंदों नङा होमबा एग्रिमेन्ट सायावहाय स' नोंथाङाथ' सेन्ट्रेलनिफ्रायबो फैनाय नङा होमबा स' बे हिसाबै नायोब्ला नोंथाङा बेसेबां जौखोन्दो सानो जे बिटिआर इमप्लिमेन्टआ फुरा जाजोबगोन होननानै पावाराव थायोब्ला जेबो इम्पसिबल होननाय गैया जिखिनि एकर्डआव दङ गासैखौबो मावफुंजोबनो हायो एकर्डआव थानायाथ' थानाय एकर्डआव गैयैखौबो मावफुंनो हायो पावारावल' फैनांगौ दानि बाथ्राया जाहैबाय पावारावल' फैनांगौ UPPLआ पावाराव फैनांगौ UPPLआव पावाराव फैयोब्लानो UPPLआ गोबां खामानि मावनो हागोन रायजो राजाफोरनि सोलायथारगोन माने सोलायगोन आरोखि सोलायगोन थांनाय 15 बोसोराव BPF दोलोआ हाग्रामा महिलारिनि दैदेननायाव जिखिनि हाबाखौ मावदों बिनिख्रुइ गोबां गुन मोजां हाबा मावनो थाखाय दिनै UPPLनि दैदेनगिरिफ्रा रेडि जानानै दङ स' बे बेलायावहाय आं बुंनो सानबाय आरोना जुदि दा 5 बोसोर UPPLनि होबाय सरकार दानानै सरकार बानाय बयबो होजोबबाय भट होनानै सरकार दाबाय
अब्ला जुदि 5 बोसोरनि गेजेरावहाय नोंथांमोना डेभेलपमेन्ट जाय लाबोगोन बिनि गेजेराव डेभेलपमेन्ट लाबोनो हायाब्ला मा सोलायनाय जायाब्ला बे 5 बोसोरनि गेजेराव माने बेखौ नोंथांमोना जाय बिटिआर इमप्लिमेन्टेसन आरो बिनि गेजेराव एक्सट्रा जाय खामानिफोर बिराद डेभेलपमेन्टनि गोनांथि बा खामानि मावनो गोनांथि बेफोरखौ जुदि मावालासिनो जास्ट दाबायदि जेरै बुंदों बे बुंनायफोरखौ जुदि मावफुंजोबाब्ला अब्ला बे समाव बे चेनेलनि दारैनो फिननाय होफिननो हागोन ना? हायैनि जेबो बाथ्रा गैया। सोलायनो लाबोनो हायैनि सोलायनाय लाबोनो हायैनि जेबो बाथ्रा गैया। आरो मोनसे संकल्प आरो मोनसे डिजाइननि गेजेरजों मोनसे लानानै खामानि मावनो थाखाय दिनै UPPL आवगायदों आरो बेयाव सोलायनाय लाबोनो हायि होननायनि कुइसनखौ आं दासिम नुथ'वाखै। आच्छा माने हाथारगोन माने आपग्रेड माने एकदमबारे चेन्ज खालामो रिफर्म खालामथारगोन आरो माने हायिनि बाथ्रा गैया। हागोन आरो ना हागोन मावनोल' नांगौ। आच्छा माने पावारल' फैथारनांगौ आरो पावार फैनांगौ दा। आच्छा बे समा जाहैबाय जुदि खेबसे साप'ज खेबसे रायजो राजाफ्रा नोंथांमोननो पावारखौ होथारबाय 5 बोसोरनि थाखाय भट होनानै अब्ला माने फुरा चेन्ज खालामथारगोन आरो माने रायजोफ्रा नायनो हायो 5 बोसोरनि थाखाय UPPL प्रमद बर'खौ माने लिडार हिसाबै खनसे नायनो हायो। प्रमद बर'खौ बयबो भिजनारि लिडार होननानै मिथिगौ। अके बिथांनि नेतृत्वआ माबायदि जायो बिथाङा हारिनिबो सासे लिडार जाखांबाय नङा होमबा? लिडार जाबाय। बिथाङा सासे सिगनेटरि गोबिन्द बसुमतारी बिथाङा सिगनेटरि बिथिं जोंहा रनजित बसुमतारी बिथाङा सासे सिगनेटरि बिथांमोना मा मावनो नागिरदों खनसे नायनो हायो। खेबसे ट्राइ खालामनो हायो। हायाबाथ' माथोखाय होआब्ला फैगोन 5 बोसोरनि उनावथ' बे मानसिफोरखौ सोलायफिननो हागोन ना गोदान जेनेरेसन फैगोन। गोदान फैलायबाय माने BPF खौ दोनफिननो हालायबाय आरो नङा होमबा? आच्छा बे बाथ्रा BPF खौ दोनफिननो हालायबाय होननायनि बाथ्रा गैया बेयाव। आच्छा अल्टारनेटिभथ' सोरबा नङा सोरबा फैगोन ना गोदान जेनेरेसन फैलायबाय सोरबा गोदान जेनेरेसन फैगोन। खिन्थु जों बेवहाय बुंनो हाया जे BPF खौ लाबोफिननांगौ हाग्रामाखौ लाबोफिननांगौ होननायनि बाथ्रा गैया बेयाव। दिनै थांनाय 15 बोसोराव हाग्रामा महिलारिनि दैदेननायाव सोलिनाय काउन्सिला मा गोरोन्थि मावलांखो बेनि बिसारधाराखौबोथ' खालामगोन ना रायजोफ्रा। जों होनोबाथ' जानाय नङा। दा माने पाब्लिकफ्रा दा बेवहाय अबजार्भ खालामगासिनो दंखायो नङा होमबा? बबे सरकारा बेसेबांसिम आवगायलांदों आरो बेसेबां हागौमोन नङा होमबा? आजिखालिनि पाब्लिकफ्रा आनइडुकेटेड नङा, इडुकेसन गोजा गासिबो। हिन्जाव मानसिफ्रानो होन सिख्ला मानसिफ्रानो होन हौवा मानसिफ्रानो होन नङा होमबा? गासिबो इडुकेसन गोजा हाइ लेभेलाव लाहानाय जाजोब्बाय नङा होमबा? बाट साख्रिसो मोनाखै, आनइमप्लयमेन्ट गोजा। स' नोंथांमोना बिनि गेजेरावबो बे आनइमप्लयमेन्टखौ इमप्लयमेन्ट खालामनायाव गोबां नोजोर होनो नाजादों। बे हिसाबै नोंथांमोनखौ पाब्लिकफ्रा भट होगोन बायदि। स' बिनि गेजेराव जुदि होयोब्लाथ' बे नोंथांमोननि खामानि मावनायाव निस्सय हेफाजाब होगोन नङा होमबा? बे पावारनि गेजेरजोंसो नोंथांमोना खामानिखौ मावनो हागोन नालाय। मोनसे बाथ्रायानो ओरैबायदि आरो जे UPPL माने पावाराव फैगोन गासिबो मानसिफ्रानो साख्रि मोनजोबनांगौ होननाय बाथ्रा जेबो गैया। गोसो जानानैनो साख्रि मावखायो मानसि दङ। आङो साख्रि मावनो मोजां मोना, आं गाव हारसिंनो सोलिगोन, बेबादिबो गोबां रोखोमनि मानसिफोर दङ। जायफोरा साख्रि मावनो गोसो जायो बिसोर साख्रि मोनगोन, फिट मानसिफ्रा साख्रि मोनगोन। जायफोरा साख्रिनि थाखाय फिट नङा बै मानसिफोरखौबो बहाबा नङा बहाबा जोङो माने गावनि आथिङाव गाव गसंनो हानाय बेबस्थाखौ जों खालामनानै होनांगोन। इमप्लयमेन्टनि जिथु बाथ्रा, इमप्लयमेन्ट होननानै बुंनाय लोगो लोगो गासैबो मानसिफोरखौ सरकारि साख्रियावसो थिसनजोबनांगौ बिदि नङा। आच्छा इन्डास्ट्रि खुलिनांगोन, बे बाथ्रायाव फेक्टरि खुलिनांगोन, बिनि गेजेरजों सेल्फ इमप्लयमेन्ट आच्छा स्मल स्केल इन्डास्ट्रि बेफोरनि सायाव नोजोर होगोन आरो। अके स' बेबायदि थासारिखौ नोंथाङा नाजादों बा डेभेलपमेन्ट खालामनो थाखाय नाजादों। स' बिनि बेलायावहाय नोंथांखौ दायो रेसपन्स पाब्लिकफ्रा माबायदि होदों बेनि सोमोन्दै मिथिनो लुबैदों। आङो गोरबोजोंनो सिरि सिरि बयनिसिमबो साबायखर बावहरो बे रायजो राजाफोरनिसिम। मानोना जोङो जेसेबां साननानै लादों, जों जेसेबां खस्थ' खालामदों बिनिख्रुइ पाब्लिकआसो बांसिन स्पन्टेनियासलि ओंखारबोदों। अके माने पाब्लिकआ सोलायथारनो नागिरबाय माने पाब्लिकनिसो बाथ्रा बेयो सोलायनाया। गमामायैनो आङो बिराद माने माबा मोनसे मावसोनो हादों बिदिबो नङा। दिनै रायजोफोरनि खाथियाव आं थांनोनो हायाखै, नाथाय रायजोफ्रा होसोनानै फैदों। दा बियो गमामायैनो जोंनि गेजेराव मोनसे चेन्जखौ बयबो लुबैदों, बे मोनसे फोरमान जादों। सोलायनायखौ आरो बे मोनसे प्रुफ जाबाय आरो। स' 100%आव बेसेबांसो जौखोन्दो सारा होनो सानो बिनि बेलायावहाय? ना दिनैनो आङो प्रेडिक्सन खालामनो नागिराखै, नाथाय देरहाखागोन आरो ना, डाइरेक्ट खाथांखा देरहागोन, कनफिडेन्स आरो ना। अके दिनै जोङो 31 नं जोंहा खैरोबारि कनस्टिटिउएन्सिनि UPPL हान्जानिफ्राय MCLA महरै गसंना दं जोंहा सारा। बे सारजों जों गोबां मोगा मोगि लाबाय। बाबुल बसुमतारी सारजों जोङो सावरायबाय डेभेलपमेन्टनि सायावहाय। आरो बिनि गेजेरावहाय लोमस्राव दैमारिया
बेसेबांखिनि खेबथाम देरहानाय बा 15 इयार्सनि गेजेराव मा डेभेलपमेन्ट खालामखो आरो माबा मोनसे ओरैबायदि सोलायनो हाबावगौमोन बे बाथ्राखौबो जों सावरायबाय बिथाङा सासे ससियेल वार्कार बिथाङा हारिनि थाखाय खामानि मावबोबाय एबसुनि सेन्ट्रेलावबो बिबान गोनांमोन बिथाङा स' बे हिसाबै नायोब्ला बिथाङा अलरेडि गोबां आइडिया दङ बेरायनाय हिसाबै हारिनि सेन्टिमेन्ट जायगानि डेभेलपमेन्ट सायावहाय स' बे बाथ्रायाव आं बेखौनो बुंनो सानो नोंथांमोनखौ कि नोंथांमोननि रायजोनि जायफोर अननाय सोरनो होयो बे नोंथांमोननि खोथा बाट जों बेवहाय हाइलाइटनि थाखाय भिडिअ बानायदों नोंथांमोनहा लोमस्राखौ होयो ना नैबे जोंहा बाबुल बसुमतारी सारखौ होयो बे नोंथांमोननि सायाव नङा होमबा बाट आङो जथेस्थ' बेवहाय सावरायनायनि गेजेरजों नोंथांमोना मोनथिनो मोनखाबाय कि बाबुल बसुमतारीनि सायावहाय बेसेबां नलेज दङ आरो बिथाङा बेसेबां गोसो जे हारिनि डेभेलपमेन्ट बा जायगानि डेभेलपमेन्ट खालामनो थाखाय बिथांनो खालि खेबसेल' चान्स नांगौ होननानै बिथाङा बुंदों स' सार आं नोंथांखौ गोसो गोरबोजों खेबसे खुलुमबावनाय थाबाय जे नोंथाङा जोंनो टाइम होनानै होबाय नोंथाङा खामानि मावदोंब्लाबो स' बिनि गेजेराव टाइम होनायनि थाखाय जे रायजो राजानो नोंथांनि सोमोन्दै माखासे खोथा फोरमायना होनायनि थाखाय नोंथांनि नाजानायनि सोमोन्दै बाथ्रा फोरमायनानै होनायनि थाखाय दा नोंथाङा बेवहाय रिजाल्टखौ नेनांसिगोन नङा होमबा जे रायजो राजाफ्रा बेसेबां नोंथांखौ सापर्ट खालामो आरो नोंथाङाथ' बुंनाय मथे जुदि सापर्ट मोनोब्लाथ' नोंथाङा निस्सय खामानिखौथ' मावखागोन नङा होमबा स' बेनि बेलायाव आं बेखौनो लास्टलि बुंनो सानो थेंक इउ स' माच बाट नोंथांनिफ्राय आं बेखौल' खेबसे रिकुवेस्ट खालामो नोंथाङा रायजो राजाफोरनो मोनसे लास्ट मेसेज होनो सानो नामा दिनैथ' COVID-19खौ लानानै सारा मुलुगावनो मोनसे होंगो दोंगो सोलिगासिनो दङ दा बे समावहाय आङो गुबैयै गासैबो जोंनि भारतबासि आरो आसामनि साफ्रोमबो नोगोरारिफोर गुबैयै BTC ओनसोलनि जायफोर रायजो राजाफोर नोंथांमोनखौ आं खावलायनो लुबैदों बयबो न'आवनो था आरो सेफटि था जाहाथे बेबादि मोनसे गिदिरथार महामारिनि गाग्लोबनायाव जों जाहाथे गावबो गोग्लैया बिनि बेलायाव जोङो सांग्रां जानानै थानांगोन आरो बिनिख्रुइ अधिक बिनिख्रुइ बांसिन जाहाथे गाज्रि थासारियाव जोंनि ओनसोला जाहाथे गोग्लैया जोङो सांग्रां जानानै थानाया मोजां आं नोंथांमोन बयखौबो खावलायदों आरो जोंनि गुबैयै UPPLनि जायफोर दैदेनगिरि मावथिफोर दङ माने सेफ थानांगौ न'आवनो थानांगौ आरो बाहेरायाव ओंखारोब्लाबो माखासे मानि जायफोर नेमखान्थिफोर होनानै होदों सरकारनि फारसेनिफ्राय बेखौ मानिनानै सोलिनाया गोनांथार आरो बेजों लोगोसे थांनाय बे 15 बोसोरनि समखिनियाव BPF दोलोनि दैदेननायाव जायफोर EM MCLA बा बिथांमोननि दैदेननायावनो जिखिनि दुर्नीति जाबाय जाख्ल'नाय जाबाय कारापसन जाबाय दा बेफोरनि सायाव जाहाथे दानि जि माने प्रिन्सिपाल सेक्रेटारि लोगोसेयैनो गभर्नर बिथांमोना जाहाथे इनकुवेरिनि बेबस्था खालामो आरो जाख्ल'नायनि जि कालचार बेखौ जाहाथे जोंनि BTC ओनसोलनिफ्राय रुट आउट खालामो आरो जायफोरा बेफोर जाख्ल'नायाव इनभल्भ दङ बिथांमोननि सायाव जाहाथे एक्सनखौ लायो आं बेखौ प्रशासन बा गभर्नरनि सायाव आंनि मोनसे खावलायनायखौ आं लाखिदों आरो गासैबो रायजो राजाया जाहाथे बेवहाय मदद होयो आरो फैबाय थानाय जि बिसायख'थि दिनै बिसायख'थिनि थाखाय फिन खनसेबाव डेट होआखैब्लाबो मा समाव इलेक्सना जायो जेबो जों मिथिथ'वा नाथाय इलेक्सन जायोब्ला रायजो राजाया दासिम जेरैबायदि साखाफारा जानानै दङ नोंथांमोन बयबो जाहाथे साखाफारा जानानै थायो मोनसे सोलायनायखौ लाबो आरो UPPL दोलोनि दैदेनगिरि प्रमद बर'नि जि भिजन बेखौ बास्तबाव मोगथाङाव जाफुंसार होनो थाखाय नोंथांमोना बयबो जाहाथे पार्ट जायो आं बेखौनो खावलायबाय गोजोन्थों स' थेंक इउ स' माच रायजो राजाफोरखौ टाइम होनायनि थाखाय आरो नोंथांखौ आं थेंक इउ स' माच जासियो आरो रायजो राजाफोरखौबो थेंक इउ स' माच जासियो कि नोंथांमोना जे टाइम होनानै बे बिथिङाव मोनथिना लानायनि थाखाय खुलुमबाय थेंक इउ सार